हेलौ लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायबाय जों दायो थांनो ओंखारदों डिमाकुसियाव जोंहा 64थि बर' साहित्य सभा बे सोलिगासिनो दङ दिनै जोबथि सान दा बेवहायनो गेवलां मेल दं जोंबो दान्दिसे बेयावनो बेरायना फैनोसै जोंहा नै मानसिफ्रा ओंखारगासिनो नै बिथांमोना ओंखारबोबाय ज' थांसै आरो नायलांबाय थादों नोंथांमोनाबो जमा जाजोब्बाय जोंना सेंग्राफ्रा थांना फैनोसै आरो नै गासिबो थांगोन नै आरो डिमाकुसि यो यो नोंथां ओंखारबाय नै गारि गाखोबाय ओमफ्राय नै ओरै सानै फैबाय मोनफैबाय जोंनि जायगायाव दा जायगायाव गारि दोननोसै ओमफ्राय थांसै गारि पार्किं खालामबाय जायगायाव मोनफैबाय जायगायाव मोनफैबाय बिथिं दङ नै मेन साइडआव सफा जानाय जायगाया बेयाव गारि पार्किं जाबाय नैयाव जाहांबाय नै मानसिफ्रा गारि गारि बर' थुनलाइ आफादनि फुंखा नै बेस्राफोरा फट' लालायगासिनो नैबेयाव लाबाय लालायखै नोंलाय लाबाय बर' राव गेवलांथों बेनिफ्राय ओंखारबोबाय मोनसे दा जों मेन गेटजों हाबनोसै आरो दा थांसै ओरै पानि थिग नामा बे जामुंसालि थांसै बैनो मेन गेटआ बे थिं गेटआ नै हाबनोसै थिं मेन गेटजों हाबनोसै नै मेन गेट ओमफ्राय नैबे मेपआ नै जायगानि मेप हाबनोसै खांख्राइ खांख्राइआ खांख्राइ
थांनि खांख्राया फट' लागासिनो बिसोरफोरा नै फट' लाग्राफोरा खांख्रायजों फट' लादों गोसोखांथि खाम्फा दैमु नोगोर डिमाकुसि बाय ओंखारलांसै गाहाय सायनासालि सायनासालिनि गेट बरिया बानायदों ना गेटआ बरिया जादों हेभि मोजां बे गाहाय सायनासालि दसे मेल खोनासंसै ओमफ्राय दाहाय मेलखौ खोनासंखांनानै दान्दिसे बेरायलायनोसैलाय दसे मेल खोनासंलानोसै सार बिथांमोननि बिबुंथिखौ खमसे खम 50 इयार्स गोजाम जानाय बिजाबफोरखौ सेलेब्रेट खालामबाय दानि गैया खालामनांगौबा गोदान मोनसे मुला जोबथ'बाय जों दा ओरै बेरायनोसै बर' थुनलाइ आफादनि लजिगुजि बोसोरारि जथुम्मानि दिनैनि गेवलां मेलाव साननै थान्दै मेल आरो लामायाव लाइट बायनो लाइटआ लोगोसे बे सेरा दिनै बायजोबनाय थांनाय 3 जानुवारियाव खुंफुंजानाय लाइट बायनो लाइट जोंनि जा हाबाफारि जों लागोन बे जोंनि हाबाफारियाव नोंथांमोन गोरों गोरा रायजो राजा गासैनिबो लाइटआ बरिया जादों आं मदद मोनाबो बार मोजां नुदों मोनगोन होननानै आसा थिनाय जाबाय आरो बेखिनिखौनो आं ओरैनो एግዚबिसन आंनि दा गुरु एግዚबिसनाव नानो हाबथ'आ बुंफुंनायखौ आं बेयावनो मानसि नै बाजारथिं थांनाय गेवलां माथायथिं गेवलां हाथायाव बेसे मानसि थाङो ज' बेसे नोंबो थांगासिनो नांगौ बायदि मानसि दं हाथाइसालि लामाजों थांनो हाला ओंखो साइडजों फैबाय जों ओरै हाथाइसालिथिं नै ओरै हाबसै नामा नायसो हाबजाया लामाजों हालानो लामाया जायगाया बिराद मोनामबाय हाथाइसालि मोनबाय हाथाइसालि गेट बेनो आरो अपेन हाथाइ गारियाव फैफिननानै गस्ला जोमना लाबाय दा गस्ला जोमनानै फैलायनोसैलाय मा दं मा गैया बेखौ लाजोबनानै गस्ला जोमबाय गस्ला जोमना थांसै ओरैबो लाबाय गस्ला थांफिनलायनोसै गेवलां हाथाइसालिनिफ्राय ओंखारबोबाय दा थांसै एक्जिबिसनाव हाबफैलायनो दसे एक्जिबिसनथिं नायलायनोसैलाय लामायाव दा थाबायनो हाया मानसिया इमान भिर बादाम बेसे मोजां नुदों लाइटखौ नै वाव मोनबाय लामा थांदों मा लामाजों हाबोखै माथो
Exhibition. Exhibition. Lihat. Mobil melon. Counter lagi berapa? Ya dong, surki, sen, surki, sen, zekai kobai. Gidir-gidir sen. Bisa nak ambil tiket lana gitu nih. Tiket lah nih, exhibition nih. Habis sih lain apa? Ada lain jauh lain aku nih. Habis nak apa? Lain jauh apa nak habis mana? Exhibition habis. Anda bukan dah. Lah. Juga. Exhibition habis lagi nih jadi. Kita ada tinggal kerja sini. Ini dia. Aja foto orang dulu. Exhibition entry. Swagat exhibition out. Exhibition. Quality रहा बोल रहे हैं. Wow. Foto susah. Kurang dunia sains. Resource Science Academy. Oh. Nah, besra. Jebu ya filan fa. Dah sesa kapse lu nih kata. Tingsa lagu kita. Kita mau sini ya. Lagu kita sah kukuni dan sih. Mulai maafur. Mak kalau kau thosa tuh ke. Kembali. Enggak. गुबुन जानाय गिदिं बिथांमोना साजों फिथाजों जानाय गिदिं Engkau जायाखै engkau? ओंखाम गैया मोनजायाखै Sis, रानथाबबाय बिसोरो. लादुम रानथाबना दङ फैनायनिफ्राय गैया जेबो. जादोंमोन खिन्थु दासो एसे जानो नागिरदों बेखौ. मोनबा जानोसै जानानै बेरायनोसै. लोगोफोरा माबादोंमोन साहा लोंनानै ओंखारबोबाय. लायबाय थांसै. बिथिं नायनो जि नायनोसै. थुफि. बर' न'खराव फैबाय जों. Yo. हाबा जायो बेनो 50,000 Iyo na. 50,000. जों हाबनोसै नै. गोमारगोनथ' जों बर' न'खर दङ. गोमारगोनबा लादो मा बुंदो हाबबाय नै. मोसौ गलि. हाथ'नो टाइम जायाखैलै मोसौ गलियाव मोसौफोरा. मोसौआनो गैया माथो टाइम जाथ'वाखै जाखायो नामा Ano, सौरा न' बाथौ थानसालि. Bilir रानजोब्बाय. बिलिर रानजोब्बाय माथो बिलाय. बिलिर रानजोब्बाय. मोनाखै सानथाम सानब्रैसो मोनसिगोन बे आरो नैफोरो बेथ' आरो सानथामसो मोनबायानो साननैबानो मोनगोन बियो
लाथा एम्फौ जि जादों खुन्दुं लुगासिनो नै मा खुन्दुङा बेयो मा खुन्दुं इन्दि खुन्दुं ना इन्दि खुन्दुं नै बिथिं दं दाउ आरो हांसो गन्द्रा नै हांसोबो दं ओइ बे मा हांसोलै बेखौ मा हांसोनो मा हांसो हांसो कबि होनानै हांसोनो माइ होदों बै दाउ गथ'खौ मा दं नायदों बै दाउदै दं दाउदै दाउदै दंนี่นายเท่าเดิมนี่เท่าเดิมเช่ทางเสือเวลาเรามีไม้ใกล้สิได้เนี่ยลูกคนเราต้องมีดีสิเนี่ยมันใครเนี่ยคนท่านเราบ่มีที่กูปลูกลูกคนเรามาไทยมาเกียแล้วบิคินอะไรสิ่งที่เราบิคินอันเสพลูกคนเราบิคินอะไรลูกคนเราในบาตุมันนี่ทั้งกันลำมันไปอะไรओंखायनो मोसौगुलि बन होनजानो नैबे मुख्रा बैयो खखा दं नांगोल दं साइकेल दं नाथाय मोसौ गैया आरो ओइ दिनै मागो दमासिनि बेलागुर बानायदों नैयाव नै जाय बेलागुर बानायदों एक्जिबिसननिफ्राय ओंखारबोबायदों क्लास Step. Apa? Exhibition bye bye. जों दायो ओंखारबोबाय दा न' फारसे थांसै जों लोगोफोरखौ बयखौबो नेनानै थांसै आरो न'आव दा बेखिनियानोमोन नोंथांमोना नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामदो स' बाय बाय दिनैनि थाखाय